नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन। आं नोंथांमोननो बेयाव दा जानाय लोंनायनिसो मोनसे दिन्थिनो नागिरदों। बिलाइजों दावदैजों संनाय। नोंथांमोना माब्लाबाबो संना जाफेराखै खोमा। बिलाइजों दावदैजों संना जानाया जोबोद गोथाव जायो। नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअखौ नायना सोलोंनानै आरो न'आव बेफोरबायदि संना जागोन नोंथांमोनाबो। होमबा थुदो नोंथांमोन, आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। हागासिनो नोंथांमोन। लासै हाग्रा दङ। बे गिदिरखौ होयो, नैबे गिदिरखौ बेखौ जोबोद मोजां जानो नोंथांमोन। सामब्राम हाबाय नोंथांमोन। गिदिर ना होनसै। सिम्पोलसो बानायनो नागिरदों आरोना जों। नोंथाङा बेनिफ्राय आरो स्पेसियेल बानायना जानो हागोन। हानि अरदाबसो। हानि अरदाब, ओमफ्राय माबा सोरबा जाथिफोरनि अरदाब नामा? माथो जोंनि बर'नि गेजेराव बिदि अरदाब नुफेराखै। मा बुङो आब'आलाय? गोसो बायदिसो बानायलाबायदां, नाम रोङा। नै बियो जगार जाजोबखाबाय। ओमफ्राय नैयो बिलाहि। साराया नै। बे संख्रि दानिसो हानहरना होबाय, जगार खालामबाय थानोमोन आं भिडिअसो बानायनायमोन नोंथांमोन। दानि हालदै थेबाय नैबे जानला मोनला बानायना लानाय। फार्स्ट उफुनि खालामनाय दे नोंथांमोन, बारा एक्सपिरियेन्स गैया नोंथांमोना, होमबाबो नायलांबाय थाबानो जाबाय। थाव होसिगोन नैयाव। बारा ओंख्रिया बुरजा नङा नालाय, थावखौ मिडियामनि होबाय। थावखौ दुंनो होग्रोनोसै। माने बिलाइखौ संग्रोनांगौ आरोना नोंथांमोन। बिलाइखौ संग्रोनासो, बिलाइखौ मोनहोथारनासो माबा दावदैखौ उनाव होनांगौ आरो। नोंथांमोना नायलांबाय था। बानलु होबाय। जाहां जाहां जागासिनो, बानलुआ मोनहां मोनहां जागासिनो। होखानोसै नैबे हालदै। बिदिनो बिलाइखौ होनोसै। संख्रि होबाय। दै होना होबाय एसे हिसाबनि आरो जबनायनि।
मोनथारनांगौ आरो ना मोनथारनो हाबासो माने मोनथारबासो माने दावदैखौ होनांगौ आरो एसे सम लागोन 20 मिनिटसो टाइम लागोन नोंथांनियाव माने संगिरिया माने मोखां दिन्थिनाङा होनना बुंदों माने आं दिन्थिनाय जायाखै आरो ना संगिरिखौ जोंहा आब' जायो माने बे फार्स्ट ओपेनिंखौ लाजिदों आं मालाबा सम लाना आं आब'खौ लाना फैगोन आरो ना नोंथांमोननिसिम अरिजिनेल आब' बियो आंनि नोंथांमोननि उनाव आं सिनायथि होगोन बेखौ संगासिनो दाबो जायाखै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय टाइम लागोन एसे बिलाइया मोनबाय दावदैखौ देफाना होनोसै ने होबाय दैथाम होनोसै मा खालामनानै थानो आरो नोंथांमोन बेखौनो टाइम पासनि आगारबाय माने एरना होदो आरो ना मोनजासिम गोथाव जाखायो नोंथांमोन बेयाव माने नांगौ बुस्थु माखासे मस्ला होनाय जायाखै आरो ना होमबाबो जानो गोथाव जागोन मस्ला होनाय जायासै होनो हायोमोन मस्लाखौलाय चिकेन मस्ला होनांगौमोन आरो बिराद सलिड जायो चिकेन मस्ला होबा जों दा दखान बन्द'खाय लाबोनाय जायाखै मोनबाय नोंथांमोन बोखांसिगोन बेखौ दा दावदैयाबो मोनबायानो साम'जों हायना खिन्थालाय एसे केमेरा खाथियाव ओरै उखुन्दैया बारा मोजां नुवाखै नै नोंथांमोन जाथावथाव जाखाबाय नोंथांमोननि नोंथांमोन जाना नायनो र' मोजां जायो जानोलाय जों जाबाय थाग्रा मानसि नोंथांमोना जुदि जानोबा नोंथांमोना दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना संनानै ट्राइ नाय बेसेबांनो मोजां सङो बेसेबांनो जानो मोजां जायो माने नोंथांमोना गोथाव जादों बिरादनो एग्जाम्पोल खिन्थाबाय आं नोंथांमोननो माने बे आंनि फार्स्ट बानायनाय माने नोंथांमोना माने जाबावगोन उनाव गोथाव जादों नोंथांमोननो दा आङो जाना दिन्थिखांबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि भिडिअ गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बेबायदिनो नाजागोन आं दिनै फार्स्ट टेस्ट नायदों नोंथांमोननि सिगाङाव माने माबोरै जाखो आं मालाबा खालामफेराखैमोन माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंमोन नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों